खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, आसामनि चिरां जिल्लायाव हाइ भल्टेज मोब्लिब गोहोजों बोजानानै साथाम सुबुङा जिउ खहा जायो आरो सासे जोखोम जायो। आसामनि चिरां जिल्लानि 1 नं एलेंगाबारि गामियाव 24 जानुवारि सनिबारखालि हरखाबै हाइ भल्टेज मोब्लिब गोहोआ बोहैनानै साथाम सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया जोखोम जायो। गिबि खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया हरनि 10:30 रिंगासो समाव जादों, जेब्ला मोनसे सानस्लाबै हाइ भल्टेज मोब्लिबनि बोहैनाया गामिजों बारलांदोंमोन आरो जायनि जाहोनाव नखरनि मोब्लिबनि लाइनफोरा गिख्रंथाव जादों। बे दोहौआ साथाम थागिरिफोरनि जिउ खहा लादों। फारसेथिं सासे सुबुङा जोखोम जादों आरो फाहामथाय होनो थाखाय लांनाय जादों। थैनाय सुबुंफोरखौ दैमालु नार्जारि, बिजय मुसाहारि आरो माइकेल बसुमतारि होननानै सिनायथि मोननाय जादों। बै सानखालि माइकेल बसुमतारिनि जुलिमोन। जुलिनि माखासे घन्टानि उनावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों, जायनि जाहोनाव हौवा गोदानाबो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे हाइ भल्टेज लाइनआ एसटि खुन्थिया सायाव सिंगेल फेज ल' टेनसन एलटि थारजों नांजाबनायनि उनाव बे जाथाया जायो, जायनि जाहोनाव थाग्रा जायगाफोराव मोब्लिब गोहोआ खैफोद गोनां जादों। खौरां मोननाय बादिब्ला हाइ भल्टेज कारेन्टआ हाबानि न'ल' नङा, गामिनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो गोहोम खोख्लैदों। जाथायनि दान्दिसे उनावनो मोब्लिब बिबानगिरिफोरखौ खौरां हरनाय जादों आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जानायखौ होबथानो थाखाय गोहोम गोग्लैनाय ओनसोलनि मोब्लिबखौ बन्द खालामनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, बरफ गोग्लैनाय आरो अखा हानाय। 683 लामाफोरा बन्द जादों। 5700 निबो बांसिन मोब्लिब ट्रेन्सफर्मारफोरा गोहोम गोग्लैदों। स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि (एसडिएमए) आ फोरमायनाय बादिब्ला थांनाय 24 घन्टायाव गासै हिमाचल प्रदेशआव गोबां अखा हानायजों लोगोसे गोबां लामाफोरा बन्द जादों आरो गोबां जिल्लाफोराव मोब्लिब आरो दै जगायनायाव गोहोम गोग्लैदों। शुक्रबारनि मोनाबिलि 6 रिंगायाव हादोरसा इमार्जेन्सि अपारेशन सेन्टार (एसइअसि) आ फोसावनाय इभिनिं पाब्लिक इउटिलिटि रिपर्टनि बादिब्ला हादोरसायाव मोननै हादोरारि राजालामा NH-03 आरो NH-505 जों लोगोसे गासै 683 लामाफोरा बन्द जानानै दं। गोहोम गोग्लैनाय डिस्ट्रिबिउसन ट्रान्सफर्मार (DTR) नि अनजिमाया बांनानै 5775 जाबाय आरो गं 126 दै जगायनाय स्किमफोरा हेंथा जादों होनना खौरां मोननाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, डिब्रुगड़आव सा 94 बेरामिफोरनो गिबि मन्त्रि रिलिफ फान्डनि हेफाजाब होनाय जादों। आसामनि मोब्लिब मन्थ्रि आरो डिब्रुगड़नि एमएलए प्रशान्त फुकनआ गुबुन गुबुन बेरामफोरनि फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ बिधान सभा बियाबाव सा 94 बेरामिफोरनो गिबि मन्त्रि रिलिफ फान्ड (CMRF) निफ्राय राङारि मदद होदों। चेकफोरखौ मन्थ्रिनि थाग्रा मावख'आव गथायना होनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै फुकन बिथाङा बुङो दि बे राङारि मददनि थांखिया गोब्राब फाहामथाय होनाय समाव बेरामिफोर आरो बिसोरनि नखरफोरनि रांखान्थियारि नारसिननायखौ खमायनायाव मदद होगोन। बिथाङा गिबि मन्त्रि रिलिफ फान्डनि सिङाव मोनफ्रोमबो बिधान सभा बियाबनो 1 कौटि रां राननायनि थाखाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावो। फुकन बिथाङा बेखौबो बुङो दि बे हाबाफारिनि गेजेरजों डिब्रुगड़ बियाबनि सा 500 निबो बांसिन सुबुंफोरा मुलाम्फा जाखांबाय। गुबुन मोनसे खौराङाव दङ, जामुगुरि हाटआव मोनसे जाब्रबथायनि उनाव माहारियारि राजालामा 15 आव थागिरिफोरा धर्ना होदों। जामुगुरि हाटनि पाटलर चुकनि जायगानि थागिबिफोरा NHAI नि सायाव गोजोननाय गैयै आरो रागा जोंनानै मैया NH-15 आव फैनानै माखासे समनि थाखाय लामाखौ होबथानानै गोबाव समनिफ्रायनो थालांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबि खालामदों। खौरां मोननाय बादिब्ला शुक्रबारनि मोनाबिलियाव पाटलर चुक जंक्शनआव मोनसे लामा जाब्रबथाय जायो जेराव साथाम सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। गंसे गोख्रै खारनाय गारिजों गंनै मटर साइकेलआ सौग्रावलायो, जायनि जाहोनाव सासे आइजो आरो सानै सेंग्राया गोब्राबै जोखोम जायो। गोख्रै खारनाय गारिया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। उनाव जायगानि सुबुंफोरा जोखोम जानाय सुबुंफोरखौ हस्पिटालाव लानानै थाङो।
जोखोम जानाय सानैखौबो जामुगुरि हाटनि जमिदारि चुकनि राजनाथ आरो बिश्वनाथनि इनामुल हक होननानै सिनायथिनाय जादों। फारसेथिं जोखोम जानाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनो हानाय जायाखै। जायगानि खुंथाय आरो NHAIनि सायाव गोजोननाय गैयै आरो रागा जोंनानै खाथि खालानि गामिफोरनि गोबां सुबुंफोरा गाव गावनि न'निफ्राय ओंखारबोनानै गोलाव समनि थाखाय 4-लेन राजालामाखौ होबथादों। सोमावसारगिरिफोरा पाटलर चुक जंक्शनाव स्पिड ब्रेकार, स्ट्रीट लाइट आरो गोदान ट्रेफिक पइन्ट फसंनायनि दाबिजों स्लगान होयो। उनाव जायगानि खुंथायनि मोनसे हानजाया धर्ना होनाय जायगायाव दावबायहैयो। मख'नो गोनांदि NH-15 आव जामुगुरि हाटनि मोनसे मुखुबसिन ओनसोल पाटलर चुक गामिजों थाङो। गामियारि, फरायसा आरो गुबुन दावबायारिफोरा सम बादियै बे बाइपासखौ बाहायो। बे ओनसोलाव गंसे गोजौ फरायसालि, गंसे थाग्रा फरायसालि आरो गंसे ME फरायसालि दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटीआव लामा जाब्रबथायाव गुबुन सासे आइजोनि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव सनिबारखालि बेतकुसियाव लामा बारनाय समाव बाइकजों सौग्रावनानै सासे आइजोनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंखौ रयेल ग्लबेल इउनिभार्सिटी RGU नि मावथि रायसुमा बर' होननानै सिनायथि मोननाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ शिलंआव जानाय 18थि साख्रि मेलायाव BSFआ 155 थिसनथाइ लाइजाम राननानै होयो। 18थि साख्रि मेलाखौ शिलंनि उमफ्लिंनि BSF केम्पआव खुंफुंनाय जादों, जेराव मेघालय आरो अरुणाचल प्रदेशनि सा 155 बिजाथिफोरा मिरु सरकारनि गुबुन गुबुन बिफानफोरनि थाखाय थिसनथाइ लाइजाम आजावदों। गाहाय आलासि महरै बाहागो लानाय BSF मेघालयनि इन्सपेक्टर जेनेरेल ओम प्रकाश उपाध्याय बिथाङा गोदान थिसनजानाय सुबुंफोरखौ साबायखर बावो आरो बे हाबाफारिखौ फैगौ जोलैनि थाखाय खाबु होग्रा मोनसे गाहाय हाबाफारि होननानै बुङो। शिलंआव गासै सा 76 बिजाथिफोरा BSFआव मुं थिसनदों, 42 CRPFआव जादों आरो सा 20आ ITBPआव हाबदों आरो सा 11आ आसाम राइफल्सआव हाबदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गावखुंथायारि ओनसोलफोरनि बायजोआव कार्बिफोरा फारियाव सोजानाय हारिसा ST थामोनथानि थाखाय बेरेखा फोसावो। गावखुंथायारि ओनसोलफोरनि बायजोआव थानाय कार्बिफोरखौ ST मोननांगौनि गोबाव समनिफ्रायनो दाबिनायखौ सुफुंनो सोरखारा फेलें जानायखौ नोजोर होनानै कार्बिनि फारि फारि दाबि क'अर्डिनेशन कमिटि, अल आसाम कार्बि स्टुडेन्टस इउनियन, कार्बि बांटे आसेम, आसाम भायम कार्बि अदरबार, कार्बि स्टुडेन्टस इउनियन, इउनाइटेड कार्बि सिटिजेन काउन्सिल, कार्बि कालचारेल ससाइटि कामरुप, कार्बि कालचारेल ससाइटि मरिगाव, कार्बि लेबमेट आमै एन्ड कार्बि आर्लस आसेमआ सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि जागायनो थिरांथा लादों। थागिबि कार्बि सुबुंफोरा दाबि खालामो दि मोनफ्रोमबो सोरखारा गोबां बोसोरनिफ्रायनो बिसोरखौ भट बेंक महरै नेवसिदों आरो बाहायबोदों। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गासै सा 11 कार्बि हादोरारि आफादफोरा फिन खेबसेबाव सोमावसारनो खावलायदों। फोसावनाय बिथांखि बादियै 29 जानुवारि खालि सनापुराव टर्च लाइट हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन आरो बेनि उनाव 2 फेब्रुआरियाव कामरुप जिल्लायाव मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानानै सुबुं सांग्रांथि जागोन। 10 फेब्रुआरियाव गुवाहाटी सोमावसारग्रा थावनियाव मोनसे सुबुं धर्ना होनाय जागोन। आफादफोरा फेब्रुआरिनि जोबनायाव मोनसे कार्बि हायुंआरि जथुम्मा खुंनोबो थिरांथा लायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ मालिगावआव सिग्रोमनायाव 2 सुबुंखौ खायो, हेर'इन आरो गारि जब्द खालामो। गुवाहाटीनि मालिगाव ओनसोलाव ड्राग्स फालांगि खालामनायनि खामानिखौ फोजोबनानै पुलिसआ 2 सुबुंखौ खायो आरो हेर'इन, नोगोद रां, गारि आरो गुबुन मुवा बेसादफोर जब्द खालामो। थि खौरांनि सायाव नोजोर होनानै जालुकबारि पुलिस थानानि सिङाव थानाय मालिगाव आउटपस्टनि मोनसे हानजाया आदिनगिरि कलिता चुकनि साखाथियाव मोनसे अपारेसन खालामो। सिग्रोमनाय समाव पुलिसआ फेग्रा मुवा फाननायनि सन्देहआव पान्डु स्टेशन कल'निनि थागिबि 25 बोसोर बैसोनि करण चौधुरीखौ हमदों। नागिरनायाव 12 ग्रामसो लिरथायनि हेर'इननि 10 भायलजों लोगोसे कन्टेनारजों लोगोसे 18 ग्रामसो लिरथायनि हेर'इन थानाय बथलबो बोखांनो हायो। बिखौ सोंनाय फिननायनि उनाव नायबिजिरगिरिफोरा ड्राग्सनि फुंखाखौ नागिरना दिहुनो। बेनि उनाव सिग्रोमनायाव 31 बोसोर बैसोनि सपना दासखौबो हमनो हायो, जायनि सायाव राननायनि थाखाय ड्राग्स जगायनायनि अजद होनाय जादों।
पुलिसआ बिथांनि न'निफ्राय 24,530 नोगोद रां, बुप्रेनारफिन हाइड्र'क्ल'राइड आइ.पि.नि 28 सिल खालामजानाय बथल, गंथाम सिरिन्ज आरो 17 मबाइल फन बोखांनो हायो। बे अपारेशननि समाव गंनै गारि, गंसे हन्डा स्कुटि आरो गंसे किया सेल्टासखौबो जब्द खालामनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।